आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनाय आं जासिबाय जे दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे जोंहा खुंग्रिनि सिङाव थानाय जा थारायबारि जा अलंबार क्लाबनि जा बानजायनायाव नैथि दिपेन्द्र नार्जारी मेम'रियेल फुटबल ट्रफि 2022 बे हाबाफारिया थांनाय 7 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै दिनैहाय जे जोंहा 15 सेप्तेम्बर 2022 बे अक्ट'सिमाव जोंनि नैथि दिपेन्द्रनाथ नार्जारी मेम'रियेल फुटबल ट्रफि बे ट्रफिया दिनैहाय जोबथि फोरबोआव दिनै आगान सुरदों। बे आगान सुरनायाव जोंहा जोंनि रुनिकाटा इउनाइटेड FC बिनि हेंथायै जोंहा थारायबारि अलंबार क्लाब बिथांमोननि गेजेराव गेलेनाया सोलिगासिनो दङ। दा गेलेनाया जोबनाय फारसे फैबाय। दा जोङो आसा खालामदों दिनैनि नैबे खेलानि गेजेरजों जोंहा दिपेन्द्र नार्जारी बिथांनि जे मुङावहाय जोङो थांनाय 2020 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनै फैयै फैयै 2022 मायथाइसिम नैथि खेबनि थाखाय बिथांनि जे मुङाव जोङो जोलुर बादायनाय जे होनाय बे हाबाफारिया मोजाङैनो जोबनानै थांबाय आरो बे हाबाफारिनि गेजेरजों बे खुंफुंनायनि गेजेरजों जोंहा रुनिकाटा इउनाइटेड FCआ 1 गल आरो जोंहा थारायबारि अलंबार क्लाबा 0 गलाव जेननानै दिनै बे हाबाफारिया मोजाङै जोब्बाय। जोङो बेखौनो मिजिं खालामदों जोंनि नैबे गोग्लैसोनाय ओनसोलाव जे जोंनि गेलेनाय बिथिंखौ बोरै फोजौखांनो हायो बेनि थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा जेब्लाबो नाजाबाय थादों आरो जोङो आसा आरो मिजिं खालामदों नैबे ओनसोलाव गेलेनाय बिथिंखौ जाहाथे जोङो गोजौ फारसे लांनो थाखाय जों जेब्लाबो नाजानांगोन आरो जोंनि यां जेनेरेसनखौ जाहाथे गोजौ फारसे जाहाथे जोंनि जे रोंगौथि बे रोंगौथिखौ जाहाथे जोङो दिन्थिनो हायो आरो बेनि गेजेरजों जों साफा साफा मोजां गेलेगिरि जोङो जानो हायो आरो जोङो मिजिं खालामदों जोंनि बिटिआरआवल' नङा आसामावल' नङा भारतआवल' नङा सारा बुहुमावनो जोङो सासे मोजां गेलेगिरि हिसाबै जोङो जाहाथे जानो थाखाय जेब्लाबो जोंनि गोदान जोलै जोंनि गेलेगिरि फंबाय बिनानावमोनहा जाहाथे जेब्लाबो आवगायबोनांगोन आरो जोङो गेलेनायजों लोगोसे गावखौ दानायजों लोगोसे इयुनखौबो जोङो थि खालामनांगौ दं होननानै जों सानदों। आं मिजिं खालामगोन जाहाथे जोंनि गोदान जोलै बिथांमोनहा जाहाथे जोंनि गेलेनायजों लोगोसे जोंनि फरायनाय जोंनि सोलोंथाइ बिथिङावबो जोंनि फारफ्रोमबो बिथिङावबो जोङो जौगानायनि थाखाय जों निसय जोंहा खामानि मावनांगौ दं होननानै जों सानदों आरो बिटिआर सरकारा दिनैहाय गेलेनाय बिथिंखौबो बांसिनै नोजोर होनायखौ जों नुनो मोनदों। आं मिजिं खालामगोन जाहाथे फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारनिफ्राय गोबां बिथिङाव गेलेनायनि बिथिङाव जाहाथे मोजां मोजां हाबाफारि लानानै जोंनि गोदान जोलैखौ मोजां गेलेनायनि जे थासारि दानायनि थाखाय हाबाफारि मावगोन बेखिनिखौ आं मिजिं खालामो। आङो जोंनि गोदान जोलै फंबायमोनखौ आङो खावलायगोन जाहाथे नोंथांमोनहाबो जोंनि गेलेनायजों लोगोसे जाहाथे जोंनि फारफ्रोमबो बिथिंखौ फोजौनायनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो खौसेयै बाहागो लानानै जों इयुनखौ थि खालामनो हागोन बा जों इयुनखौ थि खालामनांगौ दं होननानै आं सानो।